गथे बे डिफेन्स बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट नाङा जों बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेइनाव ओंखारगोन डिफेन्स बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै थाङै जों माने मिटिं खालामहैगोन बेथ' लेटसो जादों बे आगोलावनो जयेन जाखानांगौमोन माने बे जेसेबां एबसुआव माने थाबाय थादोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बे एबसुनि गोथारथिखौ बे लाखियाखै बे राजनिथि हान्जा इउ पि पि एलनि माने सासे दैदेनगिरि बादि बे खामानि मावबाय थादों दा बिराद बदनाम खालामदों बे एबसुखौ दा बे जे इउ पि पि एलआव जयेन जाबाय दा बेल' नङा जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ बेखायनो बेजों जा लोगोफोर दं माने कनिन माने बसुमतारी ओमफ्राय जा खोरोमदाव औवारि दा बिसोरबो एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन बेबो जयेन जानांसिगोन बिसोरखौ जों मिथिखागौ बयबो बिसोर इउ पि पि एल मानसि दा बिसोरो जे इउ पि पि एल खालामबाय थादों दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन इउ पि पि एलआव थाबैनो जों बेखौ लुबैदों आरो लोगोसे माने जोंहा माने दिफेन बर'आ जे रोखोम खोथा बुंगासिनो दं गावखौ माने जाथिनि मावनो थाखाय बिपिएफआबो इउ पि पि एलआबो मोनसे स्पेस होनांगौ सेफ स्पेस होनांगौ सेफ जायगा देरहाहोनांगौ होनना बुंदों दा जों खिन्थु बुंनो लुबैयो दिफेन बर'आथ' जाथिनिफ्राय जेबो मावबोआखै बे जाथिखौ माने थगायबोदों जाथिखौ गुलाय गुजाय खालामबोदों जाथिखौ आलाय सिलाय खालामबोदों एबसुखौ बदनाम खालामबोदों बेथ' दिफेन बर'आ खालामबोदों बेखौथ' बे नंखाय बुंनो हाया बे दा जों बेखौ बोराबनाय खार'ना बे जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावाखै जाथिनि इस्युआव मोनसेबो नांबोआखै बेखायनो जोंखौ बोराबदों दा दिनै माने इलेक्सन कमिसना आसामाव बि टि सिआव माने गासै 15था रिजार्भ समस्ति होबाय जोङो माने एम एल ए समस्ति हरबाय दा बे एम एल ए समस्तिया सिडुल ट्राइब एरिया हिसाबै सिडुल ट्राइब खुंथाइ हिसाबै सिडुल माने खुंथाइ हिसाबै 6 सिडुलनि आन्दाराव खुंनाय हिसाबै बे 15था जायनाखि एम एल ए समस्ति बे गासिबो माने ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जानांगौमोन दा जों बेखौ लानानै जों गोबां माने डेलिगेसन टिम थांनानै बुंदोंमोन खिन्थु दिफेन बर'मोनहा जेबो बुङाखिसै बिथांमोनहा बे इलेक्सन कमिसना जेब्ला 6थाल' जोंनो सिट रिजार्भ खालामना होयो बि टि सि एरियानि थाखाय ओमफ्राय 9थाखौ जेब्ला जेनेरेलफोरनो माने अपेन खालामना होयो दा बेयाव बिथाङा होमब्लाबो बरायदों खुसिदों मोजां रंजादों बिसोरो फुरथि खालामदों आरो लोगोसे जायनाखि दरंनि जायनाखि उदालगुरि एम पि सिट बे एम पि सिटखौबो जों एस टि जानांगौ होनना जों बिदोंमोन मानोना 6 सिडुल एरियायाव माने एम एल ए एम पि सिटआ रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा जों बेखौ बिदोंमोन खिन्थु बिथाङा बे समावबो जेबो बुङाखिसै दा जेब्ला क'क्राझारनिखौ एस टि डिक्लेयार होबाय ओमफ्राय उदालगुरिखौ दरं उदालगुरि खालामबाय आरो दरं उदालगुरि जेब्ला खालामो बे मंगलदै समस्तिखौ गासिबो बे दरं उदालगुरि समस्तियाव सोफाना होबाय माने जोंनि बि टि सिनि सिमाखौ सिफायनानै दिनै बि टि सिनि बाउन्डारिखौ माने नहर खालामनानै दरं उदालगुरि एम पि सेगमेन्ट मोनसे खालामबाय दा बे खेथ्रआव बिथांमोनहा गोख्रों रल लानांगौ बेखौ लायाखै बिथाङा बरायदोंसो दा गथे बेफोर दायनिगिरि बिथाङा खामानि मावदों दिफेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जाथिनि सिरियास जेब्ला इसु जायो फंसे खोथा बुङाखै बे आरो थांनाय बि टि सि इलेक्सनाव गासै 9था समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफोरा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों दा जों बेखौ जोङो प्रटेस्ट खालामदों जिगु जों बाथ्रा बुंदों खिन्थु दिफेन बर'मोनहा फंसे खोथा बुङाखै जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव उनाव ट्राइबेलफ्रा दाराय मोना बे खोथा बुङाखै दा गथे बे दायनिगिरि बियो बेखौ माने जोङो गोरों लायाखै आरो बिनि बादैबो जेब्ला माने बि टि सिआ 2003आव एकर्ड जायो बि टि सि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा रोखा लिरदों एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै ओमफ्राय एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ ओमफ्राय लोगोसे बि टि सिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर कनस्टिटुवेन्सिफोर बेखौ बायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्डआव बुंना होदों दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटारिसफोरखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों एकर्ड सिगनेटारिस होनबा हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सब्राम माने बसुमतारी देरहासार बसुमतारीमोन हितेश बसुमतारीमोन बिसोर माने एकर्ड सिगनेटारिस दा गथिखे बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कयेक मासनि गेजेरावनो बे बि टि सिनि बाउन्डारिखौ थिखांबाय मोनब्रै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै माने जिल्लाखौ बे खामानि लाबाय ओमफ्राय मोनब्रै जिल्लानि गेजेराव गासै 40था समस्ति बाहायनो लाबाय दा 40था समस्तिनि गेजेराव दा 30था समस्तिखौनो बि टि सिनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय 10थाखौ माने बयनोबो हगारबाय मोनबाया अपेन फर अल ओमफ्राय मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ बिदि खालामबाय मोजां
माबा खालामदों दा गथिखे बेखौ मावखांनायनि उनाव इलेक्सन जाबाय 2005आव दा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया हाग्रामाखौनो दायथ' हरबाय जेब्ला एकर्ड सिग्नेटरि हिसाबै बिदि सालायनो दा गथिखे बेनो सान्स मावनांगौमोन बेनो मावफुंनो सान्स मावदोंमोन दा खिन्थु बिसोर सान्स होआब्लानो बिसोर मा खालामखो प्रटेस्ट खालामबाय एखेबारे मावनो स्कप होआखिसै माने हाग्रामायाव ओंखारनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौ शिफ्ट खालामनो थाखाय नाजाबाय गन्दगल जाबाय दा बिदि गन्दगल जायै नै बिसोर माने प्रक्सि मोनसे आन्दलन खालामबाय बड'लेण्डनि जेबो गैया जेब्ला एकर्ड जाहां जाहां माबाने NDP जों बेखौ बिसोरो माने आनडिउ एडभान्टेज लानानै बिसोर गावसोरसो एकर्ड खालामनो हागयबाय दा बिसोरो बे समाव बड'लेण्ड रायजो मोननोसै होननानै बर' हारिनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थै सहि लादों बिसोरो थैनि सहि गोरिब गुन्द्रा जाम्बानिफ्राय थै सहि लानाय मेम'न्डाम हैदों बिसोरो दा दिनै बे थैनि सहि लानाय मेम'न्डाम हैनायनि उनाव दिनै मा लाबोखो बिसोरो बिटिआर सुक्ति खालामनानै रायजो नांलिया होननानै लाबाय बेसेबां गिदिर अफराद बियो रायजो नांलिया आरो लोगोसे बे बिटिसि मोनखानाय गामि जायनाखि जाहा दंमोन 3059टा गामि बे 3059टा गामिनिफ्रायनो नान ट्राइबेल गामिखौ दानख'नायनि बिसोर एकर्ड खालामनानै लाबाय दा दिफेन बर'ना बेनि थाखाय दायनिगिरि दा जों बेखौ जावले दिफेन बर'नाव सोंबाय थादों खिन्थु बिथांमोनहा जोंनो जेबो रिप्लाय होनो हायाखै दा दिनै बेफोरखौ बिथांमोनहा रिप्लाय होनांगौ आरो रिप्लाय होनो हायाजासे गावखौनो माने जाथिनि थाखाय मावदों आं माने 25 बोसोर एबसुआव थानाय जाथिनि मावदों बेबायदिब्ला जों बेखौ गनाय हाया दा जों खावलायदों रायजोआव खावलायगोन जे दिफेन बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिंसिं खालामदों बियो बदनाम खालामदों गथिखे बे दिफेन बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनो नाङा जों बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेइनाव ओंखारगोन दिफेन बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै जों माने मिटिं खालामहैगोन दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो जाहाथे दिफेन बर'नो जाहाथे जों रावबो सासेयाव भट होआ बे बर' हारिखौ थगायदों मानसि बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा आं रायजोखौ खावलायहरो